Hello guys, nontonमोनखौ आंनि स्पट चेनेलाव गोदान फिल्मखौसो बरायनो थालायबाय। नै जोंहा दायो दिनै गामगौ जौगालु क्लाबनि लाइब्रेरियाव सेंग्रा लोगो बिथांमोना दंफां गायदों दिनै ओरैजाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। गायगासिनो नै जा नै हरबो गायगासिनो नैयाव मा दंफां बियो थिथासाब गायदों नै बेयाव आरो नै हरैफोराव नै लाइन गायजोब्बाय ओमफ्राय हरैबो गायजोब्बाय ओरैजाय आरो नै ओरैबो सारि बाउन्डारि गासिबो गायजोबगोन गामि जौगालु क्लाबा एसे गोजौथार थांगासिनो दावखोगासिनो मा दंफां नै बेखौ नामखौ मिथिथ'लालै मिथिया आरोना नामखौ बावबाय आरो नामखौ बावबाय गायगासिनो गाइसफोर नै नायलांदो नुमारदोंनो स्टाइल बे बिफाङा जोंनो साया होगोन अक्सिजेन गेस होगोन बैसागु बोथोरनि एबार फार्स्ट जाथ्रायदो आरो एबारसो फार्स्ट आरोना इयाव गायनाया बे बिफाङा देरना जोंनो साया होगोन जों बेयाव जिरायगोन बे सिङाव जों बिनिफ्राय अक्सिजेन गेस मोनगोन आरो जों गोबां बिनिफ्राय गोबां जिनिस बुथुमना लानांगौ जों बिफां लाइफांनिफ्राय जों लानाय हांनि अक्सिजेन बिफां लाइफां जों बिनो कार्बन डाइ अक्साइड गेस होगोन आरो ना बिफां लाइफां जोंनि थाखाय जोबोद गोनां बेनिखायनो जों बिफां लाइफांखौ गायनांगौ आरो बिफां लाइफांखौ संरैखा होनांगौ जोङो नेनानै जोंना आरो नै नेथ'सिगोन दायो थांनाय मोसौ हाबनो हायोबा बेखौ मोसौ हाबनायनि आरोना आरो हायिनि आरोना हायिफोर दोसिनिखौ jatuh kita lagi isi karena aku duit tanah ini komando lagi gitu ya. Mau betul nih, Anggulan muncul. Lalu. Hasil kau दंफांखौ नै गायजोब्बाय नै बेयाव गायबाय नै हरै गायजोब्बाय ओरैबो गायजोब्बाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय बाय बाय